हेलो हेलो नों निजिरा नामा ओं आंनो आंखौ सिनायदों आं सोर ओहो सिनायासै सोरबा जाखो सिनायनो नाजालाय हमनो हायासैथ' बहाथो सिनायबावनो जेराव आं जाबाय नासयजानाय दाखुरासो अ नोंसो सिनायबाय नोंनि गाराङावनो हमनो हाबाय दिनै मा गोसोखांखो ओरैनो रायज्लायनो हा माथो खौरांमोन दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव खौरां लानो मोनला नामा होमबा आंनि खौरां लानानैबोलाय माथो जाबावनो थेवबो मोजां गाज्रि नों माबोरै दं मिथिनो लुबैयो ना माबाफोर गोरोन्थि जाबाय आंनि मोजां गाज्रिखौ मिथिना मा जाबावनो नोंहासो माबोरै दं आंहालाय बिब्दिनोसै डास्टबिनाव गारजानाय दाखोर सोरजोंथो अनसायजाबावनो इस नङा दे मानोथो बिदि बुंना लाखो नों गावखौ बुंनांगौखौ नोंनो खालामबाय निजिरा जेराव नों दाबो दैमुनि निजिरा जाना बोहैबाय थायो दाबो सोलायाखै नों मानो सोलायनो गोदो जेरै दाबो बिब्दिनो दं आरो अराय सम थाबाय थागोन नोंसो आं मा नोंनो नागारदों आं ना नों नोंसो दे जाबाय दे गोरोन्थिया आंनिसो आं थाखानानैबो गुबुनखौ लानाया दाया आंनिमोन नोंनि आंनि सानैनिबो आंनि माब्रै हामबायसै बेफोरखौ रायखांबाय थानो नांला गोदान लाबायना लाया नों मानो लानो गासैखौबो नोंनो फोरोंलांखाबाय निजिरा आरो आं बे एखे लामाजों थाबायना नैथि खेब हाखराव गाब्र'नो गोसो गैलिया अब्ला नों जुलि लायालासे थानोसै बेयो आंनि गोसो निजिरा सोरजोंबा नासयजाखांनायनि दाहाजों दान्थे जानानैबो थानो हागौ बेफोर गासैखौबो बावजोबदो नों जौनि लैथोआव गबना दान्थे जानो नाङा मोजां मोनलायनायाव मोननाय मोनैया थाखायो न'खराव रायथिना सोरखौबा जुलि लादो आं जुलि लाब्लानो नोंनि महरा गोमोरनाय नङा निजिरा गोमोरनो रोङै सायखं जाना थाखाबाय नोंनि अनगा आंनि बिखायाव गुबुनखौ जायगा होनो हानाय नङा थोद मानो बिदि बुङो आंनि थाखाय गावखौ सिलिंखार खालामना दा ला नों मानसिफोरजों मिनिजानाय जागोन मिनिजानायखौनो खालामखागोन आं मानसिया बिब्दि जानो नाङा सानना ला जों सानैनि खाफालावनो गैखायामोन इसोरा जा खालामो मोजांखौनो खालामोनो इयुननि मोजां समखौ नेनानै थादो अब्ला फैगौ जोनोमखौ नेनानै थानोसै औ नेनानै थादो इसोरा अनोब्ला सानसे नोंनि साननाया जाफुंगोन ओइ दोनखारलांनोसैथ' थोद नाङा मा बदनाम बसि बिब्दिखौ दा रायखांथार गथ'आनो 3 दान जाबाय आंना हो गथ' दंसै दहायनो मानो खिन्थियाखै नों आंनो नों सोंबासो खोन्थागोन दा गथ' थाब्लाबो नोंखौ लाखागोन आं नाङा मा बदनाम गैयिनि बदनाम बिब्दि हाबा मावनांगौब्ला बुजागोनसो नों निउसफोराव होजाना नागिरजाला बायगोनसो जेबो साना आं बेफोरखौ गावनि अनजालिखौ मोनगोनखौलाय गोदोसोमोन दा नंला दे नङालै आं ओरैनोसो जंखायदों ओमफ्राय आफाना आपि सोर बैयो खुदियाया ए हिन्जावसासो अ मोजाङानो दे हा बहाथो थांदों आसोला नोंना एक्टरा सोर एक्टरसै आंनि दुश्मनाब्रा ए बिफाया औ गैया 6 दानानो जाहैबाय बेंगालराव दंहैयो साख्रि मावो नङा कम्पानियावसो हाजिरा मावहैदों नों थगायदोंसो खोमा थगायाखै मा नोंनि समाय दे जिखियानो मावा गोजोनै संसार जालांदोल'
नोंहालाय मा मावगासिनो दासान्दि? दंलाबायो बिदिनोसै फिसा फिसौ खामानि मावनानै। मा खामानि? नै निजोरा आं साख्रि मोनबायथ' बिटिआरनि सेक्रेटारि अफिसाव 3rd ग्रेडनि फिसा साख्रि मावफैबाय आं। दायो क'क्राझारावनो थायो। अह मोजाङानो जाबाय दे, हामथारबाय। नोंनि सिमाङा जाफुंबाय। आरो नों लेखा लिरनायखौ नागारबाय? सम सम लिरो, जेब्लानो सम मोनो अब्लानो। दामानि समखौनो होनो हाया जाथारबाय आं। मुखुबाव थानो गोनां जाथारो। नागारनो नाङा, लिरबाय था। सानसे गिदिर लिरगिरि जाहैनो हाथों। आंनि बोर सारसि हरनाय थाबाय। साबायखर थाबाय निजोरा। आंनि लिरनायाव नोंनिनो अबदान दङ निजोरा। आंनि लिरबिदांफोरा नोंखौनो लानानैसो सोरजिजानाय। दिनै नों आंनि जिउआव थानायमोनब्ला बेसे गोजोन जागौमोन। बेफोरखौ सानबाय थानानैनो माब्लाबा हरसे थारला उन्दुलांनो हाया आं। मेगन गोसा गुसाया नोंखौ आंनो होआखिसै। हाय खाफाल। हामबायसै। बेफोरखौ सानबाय थाना दुखु खालामबाय थानो नांला। गोसोखौ हमथा, लोरबां जायो। दिनै नों आंजों थानायमोनब्ला साख्रि मोनाबो जानो हागौमोन। गसाया जा खालामो मोजांखौनो खालामो। नंगौबो खोमा। फिन खेबसेबाव साबायखर बावहरबाय निजोरा। दिनै आं नोंनि थाखायसो साख्रि लानो हाबाय। थेवबो नों आंजों दङमोनब्ला। खाफालावनो गैखायाब्ला सोरखौथो दुसिबावनो। बेनि दायनिगिरिया नोंनोमोन निजोरा। नों जेराव आं थाखानानैबो गुबुनखौ लाबावबाय। मा गोरोन्थि मावदोंमोन आं नोंनि? दे, गासिबो गोरोन्थियानो आंनिनो जोब। आंखौ निमाहा होदो। दुखु खालामबाय थानो नांला, खुसियाव थानो नाजा। मिथिस'यै बुजिस'यैयाव गोरोन्थि मावफ्लांबाय। माब्ला फैगोन नों न'आव? फैगौ मागोआव सुथि मोनोब्ला थांनोसै। आइखौ जोबोद गोसोखांदों। आइनि आखाइजों संनाय अनलाजों दाउ, सबाइ खारै, अमाजों नारजि, लाइ लाफा, मैद्रु जानो जोबोद लुबैसोदों। न'आव फैब्ला जाफैबानो जाबाय। टाउननि बारहावाजों गोरोबनो हाया मोनदों। गामिनि लोगोफोरखौ गोसोखांसो गारदों। दिनै मानोबा गोसोखौ दरसि मोनदों। लांगोनानि बिबार बागानाबो गोसोखौ गोजोन होनो हायाखै। बिरथिंनाय गोसोखौ खाबथाना दोननो हायाखै। नोंखौ गोसोखाङैनो मेगननि मोदैया मिथिस्लाबै ज्राम गबोयो। फिसाजोआ गाबबाय, दोनथ'दो दे। औ दे जागोन। माब्लाबा गोसोखाङोब्ला कल खालामनो दाबाव दे।